hayu gथ' फिसाया गोग्लैबाय आरोना नैबे the soil is falling down नै मिनिबावबायसो नैबे जाहैबाय जोंहा टेंक नोंथांमोना नुवाखैबा रियेलाव नायनो फैनो हागोन बियो दं जोंहा बिटिसि सेक्रेटारि अफिसाव आरो बेथिंखालि दं मोनायाव थाबाय थाबाय गरमनाय मोनबाय लोगोफोर माने गरम बोथोर नालाय नै गोलोमबायबो वाव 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 नोंथांमोना नायदो ना नायदो आरो माने आंखौबो नोंथांमोना देखायगोन आंखौ बिसोर नायनांगौ आंखौ नै माब्रै नुदों बेयाव फैनानै थाबाय खिन्थु बहरनो थाबायबो जोंबो बेयाव माने खाथि खालानि सुबुंफोरा मोनायाव दसे थाबायनो फैयो आरो ना माने नोंथांमोनाबो अननानै माब्लाबा फैनो हागोन बेयाव थाबायफैनो हागोन एक्सप्लर खालामनो हागोन जोंनि बे बिटिसि सेक्रेटारि अफिसखौ नोंथांमोना सोरबाफोर बेरायनो फैयाखैब्ला फैनो हागोन नैबे क'क्राझारावनो आरोना मिथिया नै नोंथां लोगोफोरा नायदो अननानै आंनि भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों लोगोफोर एसे नायलांबावदो जोंहा दायो आरो मेन गेट मोनसिगोन आरोना लोगोफोर नै नायदो स्टारनिफ्राय न'आव थांफिनसिगोन आरो नैबेनिमोन आरोना जोंनि मेन गेटआ दायो जों बारनो नै थियारि जाबाय नैबे लामाखौ क्रसिं खालामनो बिराद गोब्राब आरोना मानोना गारिफोरा थांलाय फैलाय जाबाय थायो आरोना नै मोनाबाय लाइटजों गोथां गोथां नुदों आसोल भिडिअआवबो जोंहा गाजा बुंखांबाय माथो आसोल ने नोंथांमोनाबो नायलांदो नै वा गोथां गोथां